फिसायनि सोरजिनाया सोमोनांथावसि नोंनि दैरुप महर आद्रि जागोन फैमाल थांगोन नों आरो सानैजों गावस्रालायोब्ला आं मिथिगौ बे आर'नाइखौ नोंहा गोदोनायाव आलायनो मोन्थाय गैया अब्लाबो मालायनि थाखाय जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो सासे बिमानि थाखाय फिसाया अरायबो समायना फिसा नाय फिसा आं बे आर'नाइखौ नोंनो गानहोहरनोसै नोंनि जिउआल' सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै